खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। आङो फंसे खोथा होननो सानदों। दानि बिटिआरनि साख्रिनि ओंखारनायखौ आं दुखु मोनदों। दिनै आंहाबो फिसा हौवाया दङमोन। दानि फरेस्ट डिपार्टमेन्टआव होदोंमोन। पासआथ' जाखादोंमोन जोंना। फैसा हैनो हायैनि जायाखिसै। आंनावनो फैबाय बिसोरो बुधबारखालि फैनानै रायलायहैदो होननानै बुंबाय। माबा शुक्रबाराव रायलायहैदो होनबाय। बिस्थिबारावथ' 9:30 जाहैबाय। आरो ओमफ्राय गावनो थानाय नङा शुक्रबाराव होननानै सुनिबाराव लेंहरबाय। सुनिबाराव थांबाय जोङो। जोंनाव फैसा बिबाय 8 लाख। ओमफ्राय फैसाथ' जोंहा गैया। मा खालामनो? मालायहा होलांबाय 8 लाख। ओमफ्राय जों एथ' खस्थ' मावबोनायजों आङो कुसुगाव समस्तियाव आङो प्रेसिडेन्ट जाबोदोंमोन। आं बे समाव उकिल मुसाहारि सारा देरहाबोबाय। आंनो गामि साब्रै कालेकसन खालामनानै बयबो देरहाजोब्बाय। बे समाव दोहौ जाबाय, गिलु फालु दोहौ जाबोदों। देरहादोंबो जोंनि कुसुगाव समस्तियाव। जोंनो कालेकसन खालामजोबनानै रम्फाजों आंजों इसे मोजां देरहादोंमोन। दा जोंखौनो नायफिना। जोंनि फिसानि साख्रियावबो सिन्थाय थाखा बिबावो। बेनो जाबाय बिटिआर सरखार होननाया। बिटिआरआ मोजां होननाया बेनो, परिबर्तना बेनो नामा? गैयिफ्रा थाखाखौ होनो हायाबा माजों साख्रि मोननो? बे माहाजोनफ्राल' थाखा गोनांफ्राल' होनानै लाथोंसै। जोङो गुवाहाटियाव कर्टआवसो केस हैनांसिगौ, होनबासो बुजिसिगौमोन। थाइसेबो नाङा होनलाय। आं होनबाय आंनो नाङा। मालाया होदोंबाबो आं होआ। आं खस्थ' मोनबोनाय मानसि होनबाय आङो। मानिया बे सारा। दाना होनबाय बियो, प्रमद सारनावसो सोंनांसिगोन नोंनिया बिदिबालायसो जाबावबाय आंखौ। होमबा प्रमद साराबो लिंक दंखायो नामा थाखा लानायावलाय? आं बिराद दुखु मोनदों। बेनो परिबर्तना थाइसेबो फैसा नाङा होननाया, 5 फैसाबो नाङा ओरै मोनगोन होननाया दासो गासिबो 8 लाख 9 लाख थाखा लानायासो गासिबो साख्रिया मोनजोब्बाय। जोंनि एरियायावथ' गैया सासेबो। सासेल'नो हिनजाव मालाय, बेबो मोनबाय। बेनो जाबाय परिबर्तना। सोर थानो गोसो जाबावनांगौ बाहाय? बेबायदिबा इसे मोजां लिडार दंमोन जोंहा। जोंखौथ' नायसननांगौमोन ना। जों सोर दुखु मोना जानो? आंबो एथ' खस्थ' लाबोनाय, गारि घरा सालायनानै इलेक्सनावबो आङो 18 बार गारि लांदोंमोन आङो। एखमबा 1800, एखमबा 2000 लादों। बिनि फैसाखौबो मोनाखै आं। इलेक्सनाव आङो 80-90 हाजार गारदों। आंना फिसाया दाबो रायगासिनो आंखौ। मिथिदों बोरो मानो जेबो मोना होननानै रायो। एसे एनै मोनबाय हनै, बेबो लोमा। 1 लाख थाखाखौनो आखाइयाव दैनो मोनाखिसै जोङो। सासे प्रेसिडेन्ट जानानै 1 लाख थाखायानो आखाइयाव दांनो मोना जोङो। होनबा जोङो बे परिबर्तनाव थानानै मा मोनबावनांगौ? फिसाफ्राबो साख्रि मोनाबा, सोनो हायाबा दलर जिरायनानै थानोसै आं एबाराव। जोंनाव बेबायदि थाखा बिनो नाङामोन। 8 लाख आयौ थाखा होबासो मोनो 8 लाखआ। आयौ बिदि जायो। सोलायजोबदो रायजो राजाफोर गासिबो। जोंनो रागा जोंनो ओंखारबाय दा नै। आंहाथ' अमेन डे खालामबाय माबायाव नारेंगुरियाव। 7 हाजार गोजों खारदों बाहायबो आंहा। आंसो खरस खालामजोबदों। दै लायनाय मा लायनाय। आंनि गोसो गोरबोआवसो दंसै एथ' खस्थ' खालामनानै जेबो मोनै। आरो बिनि सायाव लोमजानाय आंहा जि गोबाव लोमजादों आङो। मास मोनसे टाइफड जालायलायदों आंहा मिटिं खुङै। बाव सोरबा थाखा हरदों आंनो? रावबो हराखै आंनो। आंनि गोसो गोरबोआवसो दङ। रायजोफोर एबाराव गासिबो सोलायजोब। गासिबो साख्रि मोनैफ्रा गासिबो दाहो। जोंहा एबाराव मोनसे लानानै परिबर्तन खालामनांगौ। साख्रि मोनैफ्रा बे थाखा होग्राफ्राल' होजोबथोंसै। आंनि बे मोनसे रिकुवेस्ट बियो। आरो गुवाहाटि हाइकर्टआवबो थांनानै जोङो माबा हैनांगौ, केस हैनांगौ बेबायदि थाखा लानायखौ।